आरो बे थाव बानायग्रा थावखौ बोरै बानायो बेयाव होबानो बेसरा जागोन बेसरखौ होनांगौ माने डाइरेक्ट माबा गुखाय थावा ओमफ्राय नै थावाबो मा जाहैबाय बेसरखौ फोनांगौल' ओमफ्राय माने गावनो ओमफ्राय अकल बेसर गोजानो थाव जायो नामा बेसर गोजा इदि आरोना जेनेबा 1 केजि बेसराव ओरैनो अनुमान खै लिटारसो थाव ओंखारो 1 केजि बेसराव आधा केजि बेयो फाग्लालै मानसिया थावा आंना जाबायना एसे खोन्थादोब्रा दुस गोदो अबेहाय सोलोंना फैनाय फाग्ला बे बिदि बिजनेसखौ अबाव सोलोंजेननाय नोङो फाग्ला देलाय खोन्थालाय एसे फाग्ला जोंबोथ' सोलोंनांगोन ना दालाय डेभेलप जाखि मा जानांगौ जाखो मानसिया मालाबाबो गावनि डेभेलपखौहाय डेभेलप होना सानना लायालै मानसिया माने नांगौआ जोबा नालाय ओंखायनो माने गावनि डेभेलप जानानै देलाय फाग्ला नै लाजिलै बियो हेलो लोगोफोर गुड मर्निं टु एवरीवन वेलकम टु बैक माय राजु डन इउट्यूब चैनल आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव रायजोफ्रा माबोरै दं गोदान बोसोरनि रायजोफ्रा गोदान बोसोरखौ बोरै बोरै बराय हरखो आरो बोराय बोसोरखौ बोरै बोरै बिदाय हरखो जोंथ' माने आंथ' बिराद मोजाङैनो बिदाय हरबाय आरो मोजाङैनो बिराद बरायबाय ओमफ्राय आङो दायो मोनसे जायगायाव थांसैलाय बे जायगायाव आङो मानि थाखाय थांगोन आरो आङो सोरनि न'आव थांगोन बेखौ एसे खोन्थानोसैलाय फुङावनो आङो दायो थांगोन हारसिङैनो फुङाव आरो आंनि न'निफ्राय बारा गोजान नङा आरो खाथियावनो थेवबाबो आङो बेखौनो एसे खोन्थालांसैलाय आङो ओमफ्राय आरो बबाव मा हाफैगोन आरो मा खारनाव थांनो नागिरदोंथाय आङो बेखौबो नोंथांमोना नायलांबाय थादो अब्लासो मिथिगोन नङा होमबा जोबजासे नायदो नोंथांमोना अब्ला मिथिगोन आङो जास्ट सिखारदोंल' नै मोखां सुवाखैसो आं मोखां सुवालासिनो थांसै जोंना फैनाय जासुलिया जासुलिया फैलाय मा जादोंलै मा जादों एलाय बिबैमोनजों सानफ्रोमबो सिखारफानानै बे फिथा जाबाय थायो साहा नै हाथाय साल'ल'नो आङो दायो न'निफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नोंथांमोना थांफाबाय थादो आंजोंहाय आङो खोन्थाखाबायना नै मोखांबो सुवाखै आं माने जेबो खालामाखै आरो माने ड्रेसिं सेसिं जेबो खालामाखै जास्ट सिखारबाय ओमफ्राय थांसै आङो थौदो लोगोफोर बिदिबा थांफादोलाय आरोबाव आंजोंहाय दिनै मोनसे गोदान भिडिअआवहाय आं नोंथांमोननो दिनै आरो मोनसे बेलेग स्टाइलनि मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननो खिन्थिनोसैलाय थांफाबाय थादो लोगोफोर नोंथांमोना मानि थाखाय आं फुङावनो फैदों सिखारनानैल' हेलौ बिदिबा नोंथांमोना थांफाबाय थादो आङो दिनै आनिखौ लांफाया नै आनिया आंनि गेलेग्रा लादोंना चलो लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आरोबाव थांफाबाय थादोलाय आंजोंहाय दिनै गोदान भिडिअआव चलो आङो दायो नै माने जायनि न'खराव आं थांगोन जायनि न'आव थांगोन बिसोरनि न' खाथियावनो मोनसे दखान दं नै नुदोंना गारिखौबो दोना आङो दायो दखानाव माबा मोनसे माल लाग्रोनोसै आरो बिनि उनावसो आङो बिसोरनि न'आव थांसै बे दखानखौ एसे खोन्थालांसै नङा होमबा सिगाङावबो खोन्थाखांबायमोन आङो बेनाव माने मा नांगौ मोनखाजोबो आरो रायजो जानायनि बेलायावहाय मा नांगौ न'खरनि नांनायखिनिखौ मोनजोबगोन माने जानायनिफ्राय लानानै न' सिङाव साजायनायनिफ्राय लानानै बायदिसिना नुदोंना माने दखाना बिराद बरिया माने जोंनि जायगायावहाय बेनाल' आरो हाइस दखान नुदोंना नै ओइ माहाजन हेपि निउ इयारलै हेपि निउ इयार आंनो माबा हरदो मा होनो मोनसे थाव हरदो लिटारसे ओमफ्राय दारा ओमफ्राय मा होनो बेखौहाय सिनि हरदो आधा केजि गोदान बोसोरनि मोजां ना खबरा बिजनेस पार्टिफ्रा बोरै जायो गोदान बोसोराव सोलिबाय थाखायो नङा होमबा बिराद बेस्थ' मानसिया जाबाथाय बिदिसो जानांगौ मानसिया बेस्थ'आव थानांगौ ना मा होनो नोंथाङा बे जाहैबाय आंनि क्लास फ्रेन्ड मोनलै मालाय नुदोंना बिहा थाखानि सायावसो दा उन्दुसै जोंहा आरो गैला आग्ला लाइफआनो चेन्ज मिलायला माने बेजोंहाय एकदम नै मा नांगौ मोनजोबथारलै आयु हाबाब बेखौ फिसा फिसाफ्राव मा दं खोन्थाजोंथ' हालाङो दायो ओरैजाय नै सिंनिफ्राय फारसेनिफ्राय इयौ हाबाब माखौ बबाव माबोरै जाय गोसोआव लायो बेसो मिथिसिगोन आरो नों आंहा बिदिखौ मेनटेन खालामनो हानाय नङालै जाला मेला आंथ' जानाय नङा अबे बुस्थुआ बेसेबां दामनि अबे बुस्थुआ मा बेसेबां मानि सोरबा बायदिया माथा गरम जागोन बाला आंनो हानाय नङा सिङाव हाबनानै खोन्थाजोबनो आं सारि राउन्ड नै ओरैबो बाब हालालै बेजोंहाय हाला लाइफआनो चेन्ज सोलायजोबथारबाय हाबाब मानसिया जाबा बिदिसो जामारनांगौलै बिजनेसमेन बिराद डेभेलप जायो हाबाब
जों माने गोदो क्लास माबानिफ्रायनो क्लास 5 निफ्रायनो एखे लोगोमोन गैया जोंहा साख्रि गैया बाख्रि गैया जाबाय ना नोंस्रासो साख्रि दङ दा साख्रि खामानि गैयालै दुस बिजनेसजों माने थक्कर खालामनो हाया नै आंथ' सानदों माने माबे बुस्थुखाय बेसेबां दाम नै आं माने खर' गुदुं जागोनलै नुदोंना नै इयावबो माने ना गोरानाबो नै मा स्टाइलनि ना गोरान बबेनिफ्राय सालान लाबोयो फाग्लाया नै बबेनिफ्राय सालान लाना फैयोब्रा बेलाय मा फाग्लायालाय ओइ बे सिबिङा बेसेबांलै 40 हाब बाला माथो फान्थावबो देन्जार गिदिरथार मा फान्थावनिखौलाय आयौ ना मा फान्थावनिखौ मार्केटसे बेसेबां लायो इखौलाय केजि 30 नैबे थागुना ना अ थागान्दालाय थागान्दा जोगोनार आयौ हाबाब बेलाय मा मेसिन अनदेग्रा आच्छा आरो बे थाव बानायग्रा थावखौ बोरै बानायो बेसरखौ होनांगौ माने डाइरेक्ट माबा गुखाय थावा मा मेसिन नोंलाय बेसेबांसो लानाय इयो आच्छा इफोरना नुदोंना नै फाग्लासो ना मा नांगौ नै बे जाहैबाय माने बेयो अन सौग्रा जाहैबाय आजिखालि माने अनखौबोथ' उवालाव देला ओमफ्राय नै थावाबो मा जाहैबाय बेसरखौ फोनांगौल' ओमफ्राय माने गावनो ओमफ्राय अकल बेसर गोजानो थाव जायो नामा बेसर गोजा जेबो होनाङा जेबोथ' माबा केमिकेल गैया इदि आरोना जेनेबा 1 केजि बेसराव ओरैनो अनुमान खै लिटारसो थाव ओंखारो 1 केजि बेसराव आधा केजि अब्लाबोथ' ना बेलाय मा ना जालायखो हाजोनि लकेल ना बाब फाग्लालै बेनाव मा नाङो मा मोनाब्रा हाबाब अकल हिनजावखौल'सो मोना बेनाव गासिबो मोनजोबो नै बे जाहैबाय हाजोनि नानो फाग्ला मारलै मानसिया बिराद डेभेलप जामारबायलै बियो दाख्लै माने फैगौ बोसोराव मावसे खेबसे फैदोंमोन आं बेनाव दिनै नुफैबाय आयौ हाबाब फाला गिदिरनिफ्राय गिदिरसो जालांगासिनो हालालै बाब नै आरो बेयाव बेदरबो मोनबावोसो थावबो मोनो नै थाव ओमफ्राय ओरैजाय थाबाय गेस हाबाब नै बेयाव आरो बेदरबो दानबावो जानांगौ बे बेदर आन्दासाव बेदर दानो ना सोर दानो नोंनो दानो ना सोरबा बेलेग दानो हाबाब हालालै बेजोंहाय बाला फाग्लासो बियो फाग्लालै मानसिया थावा आंना जाबायना एसे खोन्थादोब्रा दुस गोदो अबेहाय सोलोंना फैनाय फाग्ला बे बिदि बिजनेसखौ अबाव सोलोंजेननाय नोङो फाग्ला देलाय खोन्थालाय एसे फाग्ला जोंबोथ' सोलोंनांगोन ना दालाय डेभेलप जाखि मा जानांगौ जाखो मानसिया मालाबाबो गावनि डेभेलपखौहाय डेभेलप होनना सानना लायालै मानसिया माने नांगौआ जोबा नालाय ओंखायनो माने गावनि डेभेलप जा माने देलाय फाग्ला नै बिराद लाजिलै बियो मानसिया फाग्ला माने बे मा जायो गावनि थाखायबाथ' माने गाहा डेभेलपखौनो जाबावखै जाहैबाय खिन्थु समाजनि नोजोराव माखासे सुबुं माहारिनि नोजोराव माने बिथाङा बिराद डेभेलप मानो होनना बुंबा बिथांनि माखासे स्ट्राक्चारफ्रानो एसे सोलायजोब्बाय आरो मा नांगौ मा नाङा गासिबो मोनजोबो आरो बेबायदि माल आरो ओरैबायदि माल हाबाब सयथिनोबो आं दहायनो होनदोंना रायजो जानायनि बेलायाव न'निफ्राय बाहेरसिम मोनजोबगोन आरो खिन्थु गस्ला लंपेन्टनि बाहेरै आरो जेनेबा जानाय लोंनायनि खेथ्रआव नों माखौ नांगौ सोब मोनजोबगोन ओमफ्राय माने संनाय खावनायावबो नों जेनेबा गेस नांगोन नोंनो संनो आजिखालिथ' गेसजों सङो नालाय गेसबो मोनगोन आरो नों गारि सालायो सोरबा माने बिदिनो मेसिन बायदिसिना सालायो डिजेल पेट्रल मा नांगौ मोनजोबगोन आरो लोगोसे नोङो नै सोरबायाथ' माने मा होनोखौहाय अन सौग्रा नङा होमबा अन सौग्रायाबो बिथांनाव दंखायो आरो जुदि थाव फेरेग्रा बेनावबो दंखायो होमबा मा नांबावगौ नङा होमबा आरो बिथाङा जाबाय माने आं डेभेलपआनो जायाखैनो जेला डेभेलप जागोन अब्लासो आं ससियेल मिडियाआव फैगोन जाहैबाय माने आरो माबायदि डेभेलप जाबावगोनथाय आं मिथिनानै मोनाखै माने थेवबाबो आं बुंबाय माने गावजों रायज्लायनो सानदोंमोन आरो खिन्थु गावथ' रायज्लायासै मा खालामनो बिथाङा जाहैबाय आंनि एखेबारे क्लासमेटमोन आरोना जेला माने जोङो क्लास 5 निफ्राय जोंनाथ' बै समाव जों क्लास 5 निफ्राय एलपि स्कुलनिफ्राय क्लास 5 आव गलाङोमोन ना बे समनिफ्रायनो जोङो माने एखे लोगोसिम क्लास 10 सिम मेट्रिक होजासिम जों माने एखे क्लासावनो फरायनानै थांनाय मानसि स्कुल एखे स्कुलावनो आरो ओमफ्राय माने जेला माने स्कुलाथ' मेट्रिक पास जानाय लोगो लोगोथ' गाव गावबागाव जायो नालाय साबजेक्टआ सोरबा बेलेग कलेजाव थांबाय आं बेलेग कलेजाव थांबाय थिग बेबो माने बेबायदिनो बै क्लासनि गेजेरावहाय बेलेग बेलेग जादोंमोन आरोखि ओमफ्राय दायो मा जाहैबाय बे मोनसे समावहाय एखेबारे बेलेग जायगायावबो माने बिजनेस हैदोंमोननो बियो मा होनो ओरैजायलै जायखिया सोनाबखै आरो
ओमफ्राय सोनाबखै फैनानै माने थुब्ला माने गावनि जायगाया जायगाखा दै माने गावनि जोनोम जायगाया हदाय माने बेस्ट आरो आं सानो आरो ओंखायनो बिथाङा आंखौ ग्रोब फैफिनबाय बेयावहाय फैफिना आरो दा बेयावबो बेबायदि खालामफैफिनबाय आरो एसे खिन्थाबाय आरो जेनेबा लोगो हिसाबै बिनि माखासे जिउ जारिमिन बा माखासे माबाफोरखौहाय ओमफ्राय दायो नायदो बिथाङा माने दिनैहाय बिजनेसमेन साक्सेसफुल जाबाय आंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया बेबो आंनि सासे खास फ्रेन्डमोन नालाय ओंखायनो आं माने दिनैहाय फैबाय सिगाङाव आं फैदोंमोन ओरैनो कन्टेन्ट फिसा लाना फैदोंमोन खिन्थु दिनैहाय नुफैबाय आं आयौ हाबाब लाजाला माने देरनायनिफ्राय देरबाय दं आरो थिग आसे लोगोफोर आङो जाय जायगायाव थांदों आं बिसिम मोनहैयाखैनो दायो जायखिजाया आं थांसै आं दखानाव हाबग्रोबाय दखाननि खाथियाव खाथार आरो एसे नै आं बिनिफ्राय थाबायबाबो मोनहैसै आरो न'आव ओमफ्राय आङो दायो थांसैलाय बिसिनाव नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थादो आरोबाव मेन थांखियाव दासो फैसिगोन नङा होमबा थिगासे फै आङो दायो मोनफैबाय नै जोंहा जायनि न'खराव आं दहाय खोन्थादोंमोन ना फैगोन होननानै बे सोरनि मा सोमोन्दो जायोबासो खिन्थालांसै आङो फै आरो वाव नै मानसिखौ सोरबा सोरबा नुनानै सिनायबाय जानांगौ बिराद गोजानाव मोनफैबाय आङो हा माथो एसेबां सान्दुं नांलाबाय थायोब्रा बे जाहैबाय जोंहा बिखुनजो बे जाहैबाय बिहाव आं दहाय खोन्थादोंमोन ना सोरनि न'आव थांगोन होननानै नै इसानाव आरोखि माबोरै आफा बोसोर गोदाननि खबरा मारै बोसोर गोदाननि ओरैनोसै माने मोजां आरो माने गोदान बोसोरनिथ' बेरायनो फैनाय जायाखैमोन नालाय एबार फैबाय आरोखि मबाइलावसो नुबाय मबाइलावसो फैखाबाय आं डाइरेक्टनो एसे खोन्थानो जायगाफ्रा बिसिना माथो बिराद स्रां स्रांलै जायगाफ्रा हाब सासे दासिगार नामा नोङो ओरैजाय नै बेयावलाय मा गायजोबखो दुन्दिया रज'ना रज'वाखै माथो रज'वाखैनो दाख्लैसो फैदों ना आङो नै मोनफैबाय आरोखि बेसानाव दायो बे जाहैबाय दहाय खोन्थादोंमोन आङो सोरनाव थांगोन आरो सोरनि न'आव थांगोन होननानै बे जाहैबाय आंनि बैनाय बिबोनांनि न' आरो ओमफ्राय बिहावनि न' जाहैबाय आङो बेयाव मानो फैदों मिथिबाय जोंहा नैबे आफामोनखौ आइमोनखौ जोंनाव गोदान बोसोरनि आलासि जानोसो लांफैदों आङो नोंथांमोननो खोन्थायाखैमोन आं एबार खोन्थाबाय आरो जोंना नै आफाया ओरै देलायबाय मोजांनो साफानो देलायबावबायसो दुगैबाय नामा आफाया दुगैयाखै माथो दुगैनाय बायदि नुदों माथो साफानो गोजां बोथोराव दुगैनाङालै एकदम बिराद जारला जायो थावआव लियासै जायखिया आङो आफामोनखौ लांग्रोसै जोंनाव न'आव गोदान बोसोरनि आरो आङो बिसोरखौसो लांफैदोंमोन आइमोनखौ आफामोनखौ जोंनाव गोदान बोसोरनि आलासि जानो होननानै जोंना आइया रेडि जाबाय ओरैजाय नै ओमफ्राय दायो आफाया देलायगासिनो आरो माने गोदोनि मानसि नालाय बिसोरो एसे मोजां देलायो माने देलायनाय साफा थायो मालाय जोंनाथ' नै आइया मालाय राफोदफोरथार ओमफ्राय आफायाबो दायो देलायगासिनो आरो ओमफ्राय जायो आङो बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोननो ओमफ्राय जोंनाव माने गोदान बोसोरनि आरो माने खाथिबाबो बारा थांलायनाय फैलायनाय जालाया थांलायो आरो थेवबाबो माने बेफोरबायदि ओरैनो इदि बायदिसिना एकदम माने बेलेग बारफ्राव बा गोदान बोसोरफ्राव बेफोरबायदि माने नेमलियै बा गावजों गाव थांलाय फैलाय खालामलायनांगौ आरोखि ओंखायनो देग्लाय बोसोराव माने जोंहानाव लेंहरबाय गोदान बोसोरनि आलासि जानो होननानै खिन्थु गासिखौबो लेङाखै आरो ओरैनो थांलाय फैलाया मोजां जाथों होननानै जोङो अकल नैबे आइजों आफाजोंल' आं दा लाना थांसै ओरैजाय आफायाबो रेडि जाबाय थांसै जोङो बेखौनो खोन्थाबाय आं नोंथांमोननो गोदान बोसोरनि दिनैहाय जोंनि माखासे न'खरनि फेमिलि ओमफ्राय आङो दिनैहाय आइमोनखौ न'आव लाना थांसै जोंनाव ओमफ्राय ओरैनो बोथिसे ओंखाम जानोसै गोदान बोसोरनि मुङावहाय नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय गोदान बोसोरनि नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो बेखौथ' आंथ' मिथिला नै जोंना आफायाबो गोजान साफा नुबायना आफाखौ एबार एलायथ' गस्ला गानबाय एबार नै दुगैयासै आफाया ना दुगैनाङालै गोजां बोथोराव खिन्थु दुगैबा एकदम दैया बिराद बायदि गुसु ना बरफ बायदि ঠিক আছে लोगोफोर आं बेखौनो दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना दहायनिफ्राय माने अबाव थांदों अबाव मा खालामहैदोंमोन होननानै नोंथांमोना जुदि सानदोंमोन नङा होमबा नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासे नायबायबा निश्चय मिथिबाय ঠিক আছে लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय